लाइसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखै आवता लाइसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों डेपुटेशन नाव नमनान उद्देश्यता बगे जों दिनै हेजामारा ब्लक डेपुटेशन इदान थांथ'मोननि कारनखौ मानो जे जोंनि যারা প্রকৃত যে বেনিফিশিয়ারি বরক মায়াঙ্গি দমাইখা যে বরক উলেজ বাটা বিধবা বাতা রক যে বরক মানা নাंगमानि বরক মায়াঙ্गि दंखा बरनि बागैनो सिनि जों हेजामारा ब्लक भिडिअ नि डेपुटेशन जे যারা गुबै माना नांसुगै दंखा बरक माना नांनाय आदा बिनो थैनो जों दिनै हेजामारा ब्लक डेपुटेशन इदानि थाङै दं काबिसक दाबिनते दिनै टोटेल दाबि अ जागा 8टा मत दङ हायबानो दिनै मेन दाबि के आबनो जों जे प्रकृत जे बरक नांगै दङ बेनिफिट नांगै दङ सरकारि जे बेनिफिशियारि नानि नांगौ आ बरक मायावै যারা কাইসা রাজনৈতিক দলनि সাপোर्टार बरक मानि दंबाय जे बरक नि नग बिल्डिं दङ नक दङ बरक नक मानि दंबाय अम हायङै दङ आबनि बागै जों दिनै ब्लक भिडिअ थानि जिन डेपुटेशन मनो जे बरक नांगुबै दङ बनो जों रिनानि जेखुनु सरकारि बेनिफिट आबनि परेबो चिनि हेजामारा ब्लकनि आमसायो जे लामा दुई कारेन्ट रकनि जे प्रब्लेम होई दङ आबरनो थैनो दिनै हेजामारा ब्लक डेपुटेशन जों रिनानि थाङै दङ हामबाय दिनै डेपुटेशन ना थाङै दं दिनै डेपुटेशन ओंखाय दिनै र हेजामारा ब्लक कारण कि जों नुबै दङ थानाय साल रगो सिनियर जे ब्लक हमनि अ ब्लक नि बिसिङाव जे नांखुंनाय बरक जे नांखुंनाय लुकुरक सिन्टिफिकेशन अन लुकुरक कुनु सिलेक्ट नि बेनिफिशियल लिस्ट बुंग्रै जे रुलिंग पार्टी नि जे नेता रक बा लिडार रक बं बुंतिमा जत किछु बेनिफिशियल लिस्ट बा जेकुन मानदेश जे बाटा सादा नि जत किछु पाव बा जेकुन साम जों जे सिनि एमएलए हमनि आमसायनि दिनै कक नाजागिया बा जे नांखुंनाय बरक न रनाम सुंमानि जे बाटा बा जेकुनु बेनिफिशियारि मानि रक उमरो मान्या थाने सालावबो जों हायकेनो डेपुटेशन वाटर के रिखा ताव दिनै हायकेनो रै दङ एबं दिनैबो कक नायके जों बुस्थां सालखाय ब्लक ताला बिसरे जों दिनैबो जों वाटर प्रोटेस्ट खाय दङ एबं आगे जों फैने हपफुली सिनि अ डेपुटेशन इसिं